लामानि गारबोनाय बुब्लिफोरखौ गोसोखाङै खाङै हान्थिसुरबोदों आं मुखुब जिउ दावहायाव देरहानो हान्थिसुरबोदों आं मुखुब जिउ दावहायाव देरहानो जोंनि उदांस्रिनि थांखि हाब्राङा दाबोनो बेसेबा गोजानाव मुंख्लं जोहोलावजोफोरनि गोजा थैसामा गिलु बालु दिनैबो खैफोदजों जुजिनो जोंखौ बिग्रायखांहोयो सोमावसारनायनि जारिमिन गोथां बिसम्बिफोरा जिउ लामानि जाखां बिदिन्थानि बै बिसम्बिफोरा आंखौ सोगाबलाङो मोदै हुगारलांबाय जों जिउ लामायाव मोदै हुगारनांबाय सुबुं जिउआ हनै गाबख्रावबाय सैथोनि धोरोम बिन्दो नागिरनानै आंनि उदां मुलुग अख्रांनिफ्राय जिउनां हाथरखिफोराबो थरफा थरफा गोमोरलांबाय बिसोर अरायनि थाखाय गोमोरलांबाय थरफा थरफा गोमोरलांबाय बिसोर अरायनि थाखाय गोमोरलांबाय थैजों लिरजानाय बुहुमनि उदांस्रि जारिमिन जिउ लामानि हारि रैखाथिनि सत बान्सा बिखायाव दिनैबो जोंहा थांखि मिजिंनि दिङा जावै जावै दावगाबोदों जों दिनै